हाय लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय माने जोङो दिनै अराङावहाय थांनो नागिरदों माने मोनसे खामानि दङ आरोना खामानि मानेथ' बेखौ आङो उनाव खिन्थासिगोन जिखिजाया जोङो अराङाव थांनो नागिरदों बेखौनो आङो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों ओमफ्राय नै दिनै आं बेबादि देलायबाय ओमफ्राय जोङो सोर सोर थांगोन आं बेखौबो खिथाखानोसै माने जाहा मुथु थांगोन आं थांगोन ओमफ्राय जोंहा आइ आफा ओमफ्राय जाहानि बिनानाव रुपुलुआ जों बेखिनि थांगोन आरोना जोङो जोंहा आइनि फेमिलिनि न'खराव थांनो नागिरदों आरोना थुदो बिदिब्लालाय आंनि भिडिअखौ नायलांदो नै दायो जोङो जोंहा आइमोनखौ लानानै थांगोन आरोना जों फायग्रोबाय मबाइलाव नायनाय देलायलांगासिनो नै दायो जोङो आइमोनखौ नेगासिनो माने आइमोना ओंखारखांबाय हा थिनहरदो आब' अनजिमा मोनफैबाय ओमफ्राय बे लामायाव नेगासिनो होननानै बुं थिनहरदो आदिलानि फिसालाजों रायहरदों आङो ओइलाय जोंहा आफा बैयो जोंहा रुपुलु ओमफ्राय गेजेराव जनाया जोंहा आइ रोङिखौ मोननो होदों मानसिफोरा रुपुलु सानहरलायगोन दा बै नारेङा मानसि फिसा फिसा नै जों दायो बोरि गामि मोनबाय बोरि गामियाव लाखिथ'दों माने आङो भिडिअ आपल'ड होनो नागिरदों लोगोफोर आंनि भिडिअखौ नायदे नै दायो भिडिअखौ आपल'ड होखांनानै थांगासिनो माने नैबेखिनि जायगायावहाय गाथोन एलबामखौ बानायनायमोन बेनिखायनो आं भिडिअ खालामदोंमोन आरो ओमफ्राय नै दनस्रि गाट मोनबाय दालां मोजां नुदोंना लोगोफोर दालांखौ माने जों थांनायनि जाहोना जाबाय जोंहा आइनि फंबाया सानबा सिगाङावहाय लोमजानानै थैदोंमोन आरो ओमफ्राय बिनिनो दहा दं बेयावहाय थांदों आरो जोङो ओमफ्राय नैबेखिनि जायगाया माने गेमस्रि मोनहानि न'आ बैथिंजाय नैबे लामाथिं बेनिखायनो साफायबाय आङो लोगोफोर गेमस्रि लाहानि न'खौ बारबोबाय लोगोफोर गेमस्रिया न'आव थानायबा साफुंना दोनदे होननानै बुंनो सानदोंमोन मालाय गुवाहाटीयावसो थाहैसिना गेमस्रिया नै जों दायो सिरि सिरि थांबाय थानोसै गारियावलाय माखोथो रायलायलांबाय थानो मोजांबो खोनाया माबो खोनाया न' आयै न' रुपालि जों अरां आवदाजुलियाव थांदों लोगोफोर अरां आवदाजुलि माने अरां आवदाजुलिया जोंहा आइनि गामि आरो जोंहा आइनि गामि नै जों मोनहैथारसिगोन अरां टाउन मोनहां जाबाय माने जों अरां टाउनखौ मोनहैजोबा बैथिंजाय मोनसे लामा दं बिथिंनो हाबगोन आं दुकानावसो दंफायो लोगोफोर दावराव खोनादोंना माने जोंहानि न'नि दुकानाव आरो एसे खामानि दं बेनिखायनो अरां टाउना बाय नुहुरनायानो ओमफ्राय नै जों बिथिं थांसिगोन माने जोंहा आमाइलाहानि न'आ बिथिंसो नालाय ओमफ्राय नै मोनफैबाय माने बियो जोंहा आमाइनि फिसाला सानैबो ओमफ्राय नै नायदो बेयाव खिथालाय मा नाम नोंनिया अंगिता मा लिरो अंगिता बसुमतारी ओमफ्राय नोंसा मामानि नामखौ बुंलाय रनिमा नोंसा बाबानियालाय सनु बसुमतारी ओमफ्राय नोंसोरनि गामिया मा गामि सयकासुबिरि नोंसा अंहा बाबामोननि गामिया बाबामोननि गामिया माबासो मामोनलाय गोसोखांलाय बावगारबाय नै ओमफ्राय बिसोर सानैया आमाइनि हिन्जावनि बिदानि नैबे सासेया फिसाला ओमफ्राय बै सासेया बिनि बिब'नि फिसाजो आरोना माने बिसोरजों आङो बिदिनो दसे टाइम पास खालामदोंमोन आरो बिथिं माने आर'ज लागासिनोमोन नालाय ओमफ्राय नै जों मोननैसो सेल्फि लाबाय ओरैनो टाइम पास जोंहा आमाइलाहानि न'आबो हानिसो लोगोफोर हानि न' मालाय मा जानो न' लोगोफोर नै अंगिता ओमफ्राय बे फैयो जोंहा आमाइनि फिसाला आइयो खायनो का बिदिनो हरलाय मा खबर मोजां सोरदो फैदो नोंलाय पापा मामा ओंखाम जाबोदों ना जाबोआखै जानाय मा ओंख्रि हा बिदि खिथालाय देलाय मा ओंख्रि
Siapa? Lisa Lesra nों खैथाखो जाखो Kasih anak bang. Farayakhै anak bang. दे इथि खिथादो आं हरावबो फरायो फरायो मा फरायनो हाखो देलाय कलम गोदान बायबाय कलम गोदान बायबाय मा फरायनो हाखो नोङो ABCD हादनो हायाखै देलाय फरायलाय खनसे ओमफ्राय नै बियो जोंहा आब'नि फिसाजो माने आं एदावबाय थादोंमोन आरो ओमफ्राय देलाय मेगनखौ मोख्रेबलाय होननानै बुंदोंमोन आरो ओमफ्राय नै मोख्रेबहांदोंमोन रोंगौआनो ओमफ्राय नै जोंहा आब'खौ नायदो बैयो जोंहा रुपुलु ओमफ्राय नै बेयो जोंहा आब' गिदिर ओमफ्राय बै जिङाव जना थानाया जोंहा गुमै पातलु गुमैया फिसाथारना जोंहा गुमैया ओमफ्राय नै आर'ज हान्जाफोरखौ एसे नायबावदो माने उनथिंसो लाबाय आरो माने सोरबा भिडिअ थानो बायो नालाय बेनिखायनो उनथिंसो लाबाय आरो ओमफ्राय नै जोङो जाखांनानै दसे जिरायबाय आरो फाइनसै समाव ओमफ्राय आनै आमाइमोनखौबो भिडिअखौनो लानाय जायासै माने एसे सिरियासमोन नालाय गाबनाय मानाय बेनिखायनो मोजां रोखोमै भिडिअ लानाय जायासै ओमफ्राय नैबे आबौआ माने फट' लानो थिनदोंमोनदां बेबायदि थाबाय आरो ए आइखो गिदिर नुनायखाय हाय आइया माने एसेबां गिदिर जाखो फोरलांलाव जदो न' ओंखाम जानानै मोदोम जाबाय नै दायो जोङो अरांनिफ्राय न'आव थांफिनगासिनो ओमफ्राय नै सासे लोगो मोनबावबाय जोंहा आदै लाहानि फिसाला रनसाय हाय होनदोब्रा माइसायसो हाय होन माबायसो जि गुफुर नुखायो ना मानसिफोरखो सान्दुं गुफुरनो आं बेखौलाय सिनायबाय माथो बेखौनो सानदों ओमफ्राय नै जोङो फैबाय थाबाय नै गेमस्रिमोननि टाउनखौ आरो देखायफिनबावबाय आङो फैनायावबो इथिंबो देखायबाय आरोना जाजासे जोंहा आफाया मासे मिनिबाय थादों माखौ मिनिदो आफा माखौ मिनिदो लोगोफोर जोंहा आफाखौ मोजां नायना ला आफा ओरै माहाय नुजालायथि देलाय नाय लोगोफोर बियो जोंहा आफाया ना बाजाराव बिराद मोजां मैगं थाइगं फानो आरो फ्रेस मैगं एकदमबारे जेबो हासार होयि न'नि गोबोरखि होनानै गायनाय जा मोजां मैगं फानो लोगोफोर माने जोंहा आफाया बुधबार बाजार शुक्रबार बाजार सुनिबार बाजार बिस्थिबार बाजार माने बाजाराव फानो जोंहा आफा मैगं फाननायखौ नुबाला नोंसोरो जोंहा आफानियाव मैगं बायदे लोगोफोर एसे डेभेलप खालामना हो जोंहा आफाखौ दे लोगोफोर जोंहा आफाया लोगोफोर मैगं फानबाथाय एसे दाम खमावनो हरो आरो मैगंफोरखौ एसे बुरजा हरो बेखायनो जोंहा आफानियाव मैगंफोर बायदे बाजारफोराव नुब्ला दे लोगोफोर मोजां नायना ला जोंहा आफाखौ नै बेनो सोरबा मानसिफोरा खब्ला नायसिनो दं बै नुयोना मानसिफोरा भिडिअ मा सुदों बाजाराव लोगो नुयोना जोंहा आयदा आफादि बिराद मिलायखायो लोगोफोर राधा कृष्ण बायदिखा ओमफ्राय आं बेखिनि लामाखौ जा मोजां नुखायो ओमफ्राय भिडिअ बानायबाय थायो आङो बेखिनि लामाखौ बोरैबा साइजनि नुयो आरोना बे दालां खाथिनि लामाखौ जोंहा आइनि बिनानावदो ना दरसे गामियावनो हाबा जादों माबायदि बिब' बिनानावा दरसे गामियावनो हाबा जाखोथाय आसुरित बिब' बिनानाव दरसे गामियावनो हाबा जाजायो न' लोगोफोर बेनिख्रुइ मा होनो असे बिब' बिनानावानो असे बिदा बिफंजोंनो हाबा जाबावबा न' नै जों न'आव फैफिननायाव एसे मोनाहां जाबायमोन ओमफ्राय नै रायन' दामा मोनबाय मानसिफोर दंसै नामाथाय जा गारि दंखायो मालाबा जा मानसि जाखायोना बेयावबो ओमफ्राय जोङो नै एसे थाव सोना लानोसै गारियाबो थाव जोब्बाय नामाथाय एसे गोजानावनो थांनाय जाबाय नालाय बिनिखायनो सोना लाखानोसै आरोना एसे गोजान दंसाबावो नालाय लामाया बेनिखायनो थाव सोना लानोसै नै दायो जोङो थाव सोगासिनो माने थावा जोब्बाय जोंना जोबनायलाय जोबद्रायाखैमोन एसेल'सै आरोना एसे नङा माहायल'सै सानजारिफोराथ' एसे होननानै बुङा ना माहायल'सै बुङो न' आयै मारिना होब्रा बाजि साला थाव सोखांबाय थांसै न'आव
न' मोनहैसिगोन लोगोफोर नायलांबाय थादो सानाबो हाबसिगोन सान हाबबाथाय दा गोसोम नुलायसिगोन जों नै जोंहानि गारि बायदि नङा ब्रिजा नङा न' ओमफ्राय नै जों मोनहैथारसिगोन ओमफ्राय बे लामाखौ नायलाय जा साइजखाना बिथिबो माइ जा साइजखा खिन्थु लामाया साइज जाना मा जानो बे लामाया जोबोर गिथावनासो लोगोफोर हस्सा खोथा हा बेयावना मा होनगोन ट्रेन मदाय खारो आरोना ट्रेन मदाय बहुत मानसियानो नुबाय बे लामायाव ट्रेन खारनाय मानायखौ माने हरनि बार गोसा गोसा बिदिनो हर गेजेर गेजेरफोराव खारो होनदों नामाथाय आंबो नुफेराखै खिन्थु बहुत मानसियानो नुबाय आरोना नै लोगोफोर दायो जोङो आइमोनखौ दोनबोबाय ओमफ्राय आङो न'आव हाबबोबाय आरो ओमफ्राय आं न'आव मा लाबोदों लोगोफोर नायनो ना आङो न'निफ्रायनो मा लाबोदों दावगां लाबोदों दावगां गारिया खालि जाबाय ना बुंग्रा नै आइमोना गैला थाबोबाय आइमोनखौ दोननानै फैबाय ओमफ्राय न'निफ्राय दावगां लाबोदों बे दावगांखौ आं मानो लाबोदों मिन्थिगौ ना बे दावगांजों आङो खोमा एरो लोगोफोर जा मोजां मोनखायो आङो दावगांजों खोमा एरनो ओमफ्राय गारि बोरैबा मावसोदों ओमफ्राय नै खायलाबो हरदों खायला जोंहा आफाया खायला हरदों आंना गोखा बुस्थु जानो जा मोजां मोनखायो गोखाल' नङा माने गोखा गोखै गोदै गोबाब गासिखौबो जानो मोजां मोनो आरोना ओमफ्राय दाना जोंना न'आव मोनहैसिगोन मोनाहांबायबो नालाय पिकचाराबो एसे मोजां जानाय नंला नै खोमसि जाहांबाय दे बिदिब्लालाय दोनथ'नोसै जों न'सिम थांबाय थानोसै बाय बाय